खामानि मावबाय लामा बानायग्रोदों आंनि इउटुब चेनेला गासैखौबो बरायनाय थाबाय गिबियावनो दायो जोङो माने खामानियाव दंफैयो बिराद खुवा खुदों अर सायगासिनो आं दा साहा लोंखांबाय नै दासो बानायनानै जोंना बेनो लकेसना बिराद मोजां पुरा खुवा खुवा नै जोंना दाम्पार दं जिसिपिया लामा बानायगासिनो एलएनटिआ सोरबाफोर फिल्म शुटिं खालामनोबा फैनो हागोन बेयाव बिराद मोजां लकेसन वाव बेलसु दैमा होनो आरोना एकदमबारे बरिया लांबाय था माबायदि जोंना जायगाया मोजां ना नै खेमा जोंना बेयावनो थायो आरो ओमफ्राय ओरैजाय दैमाया एसे दङ बै बे दैमा बिराद दै देरो माने बियो दैलांबाथाय बिराद देरो आरो ओमफ्राय दा बेबायदि जानानै दं दा बे माने कवारि खुलिबाय बेयाव दा माने जों बे कवारियावनो खामानि मावो आरोना गोबां सहाय होदों दैमायाबो बिराद मोजां एकदम भिउफोरा नै गारिया जोंना लाइन दंफैयो आरो फैबावगोनसो दा गारिया मेल्लानो बिराद खुवा खुदों अरुणाचल बायदिसो मोनलायलायदों दिनै एकदम गानफब जोमफबसो फैनांदों दङ बिराद पिकनिक जाफैयो बेयाव जोंनियाव पिकनिक जायगाखौ नाय नोरैजाय जोंनि गामि बिसिनि एकदमबारे नोरैजाय माबानि आदिबासिफोरनि गामि जोंना दायो जावलांसिगोन जों वाव फैबाय जोंना गारिया जावसिगोन जोंना खामानिया सोलिसिगोन आरो एकदम गोजां बोथोर मा खालामबावनो गुसुथार नोंथांमोना सोरबा शुटिं खालामनो फैयोबा फैनो हागोन एकदम सिनारिफ्रा आंजों कन्टेक्ट खालामबानो जाबाय आंनाव कमेन्ट हरग्रो कमेन्ट हरनानै आं नोंसोरनो लकेसनखौ हरगोन बरिया आंखौ लोगो हमबानो जाबाय आरो एकदम खामानि मावबाय लामा बानायग्रोदों समाव बिलाइफोरा रोदोमो गाबो दालाय दालाय अखा हाबायलै लोगोफोर दा होमबा एसेनोसै भिउ देखायनाया गोजोन्थों नै जोंना खामानिया सोलिबाय जालांबाय दा बिराद मोजां गोजोनदो एसेनोसै भिडिअआ जै जाथों